गिबियावनो बर'नि बिफा बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि जिउमानिसिम आंनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ होग्रोदों। जाय बिथांनि नुजाथि फैनायानो बर' हारियाव जोबोद गिदिर मोनसे बिहोमा, जोबोद गिदिर मोनसे बोरमोन। नाथाय बिथाङा 34 बोसोर बैसोआवनो बुहुमनिफ्राय आनज्रायनानै थांनो गोनां जादों आरो बे हयथ' इसोरनिनो मोनसे लुबैनायमोन खोमा। नाथाय गुसुं समनि गेजेरावनो जि बिथाङा बर' हारिनो थामहिनबा नैबे ओनसोलाव संसार जानाय गुबुन गुबुन हारि माहारिफोरनि गोग्लैसोनाय हारिफोरनि थांनानै थानायनि जि मोनसे मिजिं आरो आसाखौ बिथाङा गोसो गोरबोआव सोनानै गालांदों, बेखौ रावबो निस्सय हायाखै। आरो बेनिखायनो दिनै बिथांखौ बर' हारिल' नङा, बे ओनसोलाव थानाय गासैबो गोग्लैसोनाय हारि माहारियानो बिथांखौ गोसोखाङो। बिथांनि मावनाय, बिथांनि जे बिहोमा, बिथांनि जे फिल'सफि, बिथांनि जे प्रिन्सिपल, बेखौ लानानै बयबो दिनै थांनानै थानो आवगायबोदों। जों बर' माहारियाबो बिथांनि फारसे जेसेबां सिबियो, जेसेबां बावो जोबोद खम जागोन। मानोना बर' माहारिखौ थांनानै थानायनि थाखाय बर' बायदि माहारि मोनसेयाबो, गोग्लैसोनाय हारि मोनसेयाबो जे थांनानै थानायनि मोनसे मोन्थाय दङ, संबिजिरारि मोन्थाय दङ आरो दिनै मिथिंगायारि मोनसे जोंहा गोहो जे दङ, बेखौ जे फोजाखांनानै दिनैनि नैबे थासारिसिम जोंखौ लाबोदों। दा बेनिखायनो बिथांनि 36थि थैनाय सान, दिनैनि बे 1 मे, बे समाव आङो बिथांखौ जोबोरैनो गोसोखांदों। बिथांनि जिउमाया जेरावखि थायाथों मानो निस्सय बर' हारिखौ बोर सारस्रि हरगोन। मानोना बिथांनि होलांनाय जिखिनि लामा, जिखिनि खामानिफोर, बे दिनैबो आरोबाव आद्रा जानानै दं, मावबावनांगौ निस्सय दङ। बेनिखायनो साफ्रोमबो बर' माहारि जाखांबोनाय जोंनि इयुन जोलैफोर, बिथांमोनखौ आङो खावलायदों जेन' जोङो बिथांनि होलांनाय जे लामा, बे लामाजों थांनांगौ आरो बे लामाजों थांनांगौबा, हान्थिलांनांगौबा खामानि निस्सय गोबां थाबाय। बे खामानिखौ जों जाहाथे बयबो खौसेथियैनो मावलांनो हायो, बेखौ आं मिजिं खालामबाय।